सानखोला विलेज कमिटी बिसिं क्लाइजाक लक्ष्य मुदी हिनम अनेके साव मुदी बारी अ पारा इंखा लक्ष्य मुदी पारा और कैसा बेलाखेन जों जालों दंहा लामा प्राय अ लामानि आइ नारो हंके प्राय 15-16 परिवार दङ बिसि कलक मा तुई रमै बरक कैसा डिमान्ड खैमने अ जागाव लामा कैसा काम कर दिनै किन्तु तागला आसेके वाति वाखा अ वातिनि बागै साइड वाल जे तमरा बकागै थांखा गबनो जों एदिसि हापंनि होइते बासिनि ब्लक न जों सानखोला विलेज कमिटी बिसिं क्लाइजाक लक्ष्य मुदी हिनम अनेके साव मुदी बारी अ पारा इंखा लक्ष्य मुदी पारा और कैसा बेलाखेन जों जालों दंहा लामा प्राय अ लामानि आइ नारो हंके प्राय 15-16 परिवार दङ बिसि कलक मा तुई रमै बरक कैसा डिमान्ड खैमने अ जागाव लामा कैसा काम कर दिनै किन्तु तागला आसेके वाति वाखा अ वातिनि बागै साइड वाल जे तमरा बकागै थांखा गबनो जों एदिसि हापंनि होइते बासिनि ब्लक न जों खाना सनि सोमबारनि बिसिं जों लिखित रिनाय और कैसा पार्मानेंट कैसा जों आरसीसी ब्रिज कैसा रिखांखा आइनि चिनि जरा गामिनि बर रक अग्रा चाकरा रक सराय रक लेखापड़ा खायना रक वाति पामति फाना पर पारं मानाय जाब और कैसा दुखजनक घटना दङ थानाय 1 बोसोरनि सिगां चिनि अरनि चाकरा कुक ब बगो थानाय थांतनि तै कतर बबो हायनो गलगै थांजाका गाबोन बागा खुबই गुरुत्वपूर्ण जों चिनि बरंगोनां मन्त्रि बिश्वकेतु देबरमा बाय हनो साइटक लायनाय तागलायनि बिसिङाव ताबो खायना बागै आबादत ताबो बेला साइटिं खाय अ वातियो अ हारक ताइ कुवागमाया जात खायना बागै आंगरनि मेम्बार आं साइरिका बरका खायनाय आवं बागै जों नर बिजित खायना फैमाय हामबाय।